लोगोफोर सिरौलाना लामा खान्दाय होनो बिदै दैनानै फबगासिनो गिजिया गुदियावनो आखाइ गुदियावनो एखेबारे फाग्लासो जागोन खाथ्राखा गनजों एरबाबो गिया नै आं गनजों एरनि नै फबबाय नै बेलाय बिदैखौ फबबाय खुगाजों हा होखांबाय नालाय दोसोबाय खुगाजों बेलाय बेलाय बुरना होलायबाय नै बुरना फबलायबाय नै लोगोफोर खाथ्रालै माइरबो गिलायबावा माथो बिदै दैबा बिसोरलाय मासेयाबो गिया नै गन एरबाबो नै बेलाय नङाबा खाथियावनो थाया बिसोरो नायलाय बाब दिनै नुफेरबायलां आं बेबायदि गिनो रोङै फबलायबाय नै हाखौ आसुरितथ' जिलाय अखायालै होथि गुदियाव होजाबबाबो नै केमेराखौ फबसिलायदां दोलायबाय दोसोलायबाय हाखौ खुगाजों दोसोलायबाय हाखौ आरो नैबाराव फबनोसैलाय आथिंजों इलाय आथिंजों बुरै फबलायबाय मानिनांगोनलै बिदि गिनो रोंखाया बिदै दैबा बिनो बेबायदि जायो आरो सालाफ्रा गिया लावथिं एरसैलाय आङो गियोना गिया गन फिसाजों एरबाय आं नै गिया दोसोलायबाय नै खाथ्रा दोसोखायो दाबो दोसोखाङा ओइ बाबु दाबो दोसोखाङा गिलायखाया होथि नोंहाबो दोसोफादोब्रा दे थाब जानायनि होखाव फबदोलाय फटाफट फब दे बयबो नुगोन नङाबा दा मानसिफोर नुगोन फब फटाफटनो मोजां फब मानसिफोर नुबा जाला जागोन नोंहा फबा साला खारबाय फबदो दोसोदोलाय दोसोलायबाय नै मालाय फाग्लासो जागोनलै गुदियाव लाबायनाय केमेराखौ होनबाबो गिया आसुरितसो फोनांजाबबाय आं केमेराखौ होनबाबो गिया दोसोलायबाय नै लागाव दोसो बारा गोबाव खेबबाय थालालां नोंसोरखौ गेलेबाय थालां थादे